खुलुमबाय जोंनि बे बड'लेण्ड रिपाब्लिक निउज खौरां बिजोङाव नोंथांमोनखौ गिबियाव गोसो गोरबोजों बरायना लानाय जाबाय। दिनैनि माखासे रादाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामना ला जाहाथे नोंथाङा मोनफ्रोमबो खौरांखौ मोननो हायो। बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मोनसे बाखनायथाव हाबा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि गं 5 एयार कन्डिसन बासआ सफैबाय। बिटिआरनि बायजोआव मैखोम बर' थानाय ओनसोलाव गोदानै लाबोनाय एयार कन्डिसन बासखौ होनाय जागोन, जायनि थाखाय बिटिआरनि बायजोआव थानाय सुबुंफोरा बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझारसिम गोरलैयैनो फैनो हायो। बे थांखिखौ लानानै बिटिआरनि रोगाथाइ बिफानआ एयार कन्डिसन बासखौ लाबोनाय जायो। दायो गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि रोगाथाइ बिफानाव गोदानै गं 5 एयार कन्डिसन बासखौ लाबोनाय जाबाय। साननैसोनि गेजेरावनो गोदानै लाबोनाय एयार कन्डिसन बासखौ मैखोम बर' थानाय दाब दाब जायगासिम दैथायहरनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि गुबै थांखिया जाबाय बिटिआरनि बायजोआव थानाय सुबुंफोरखौ बिटिआरनि राजथावनि क'क्राझारसिम फैनो हानाय खाबु खालामनानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनियाव एसएसबि आरो हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव मानै केक'साबजों लोगोसे हमनो मोन्दों 2 फालांगिरि। बिटिआरआव जल जीवन मिशननि खामानिखौ 2024 मायथाइनि गेजेराव फोजोबगोन। बे बाथ्राखौ मिथिनो होदों डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथाङा। खम समनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन रायजो राजाफ्रा मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा अनसायग्राफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। मुंदांखा सावथुन लिरगिरि एबा फेस्ला फाव खालामग्रा प्रबिन बर' एबा मैथा बर' लिरनाय मिस्टार ग्रेजुएट समाजारि आरो फेस्ला सावथुनाव फावखुंग्रि महरै जाखांफु फावखुंग्रि मनीषा मुसाहारि आरो फावखुंगुर महरै बिरफुं महिलारिखौ नुनो मोनगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला उरिष्यानि भुबनेश्वराव फैगौ 1 आगस्तनिफ्राय जानो गोनां भारतनि सिनियर आइजो फुटबल हानजायाव बर'नि आगोमा फिसा फुटबलार अपुर्न नार्जारिया सायख' जाबाय। बिटिआरआव सरकारनि 25,000 रांनि अनसुंथाइ मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायदों देलायस्रि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 19 जुनखालि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनो मान होनो बिटिआर सरकारा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सान 12 जुनखौ मुंख्लं सान महरै बड'लेण्ड सोरखारि केलेन्डाराव जायगा होगोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो गुबुन गुबुन खौरांखौ मोननो थाखाय नोंथाङाबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।